खुलुमबाय बाथौ सिबियारि मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बयखौबो आंनि गोदान भिडिअ फिन बरायफिननाय थाबाय। दिनै गोथार मंगलबार सान, बे गोथार साननि आं बयनिसिमबो धोरोमारि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दिनै जेरावबो भिडिअ बानायनो थांनाय जानाय नङा लोगोफोर, मानोना दिनैनि जि गोथार मंगलबार सान, दिनै जोंहानि न'खरनिफ्राय गामियाव बावथाय दङ। ओंखायनो बावथाय लांनाय गुसुं भिडिअ आं बेखौनो दिनै लाबोनो सानदों। बिदिबा भिडिअखौ आं जागायलांनोसै, नोंथांमोना अननानै नायलांदो। बिदिबा sana dinayni be goथार मंगलबार साना आलारि बाथि सावनानै बिबार बावथाय होनानै खुलुमबाय सिजौ गुदियाव। जोंनि थानसालियाव जथा सेरजा सिफुं दामनानै गेदेर उन्दै गासैबो। दायो लोगोफोर गामिनि बाथौ थानसालियाव मोनफैबाय। आङो ओंखारबोनाय बायदि भिडिअखौ लानो हायाखिसै, मानो होनबा गोलाव जायो भिडिअआ, बेनि थाखाय। बिदिब्ला थानसालियाव हाबनोसै, नोंथांमोना लोगोफोर। बेनो जोंनि गामिनि बाथौ थानसालि, सिङाव खुलुमनानै हाबहैनोसै। दा बिदिब्ला आं सिगाङावबो बुंखाबाय लोगोफोर, जोंनि गामि आफादाव जोबोद खम न'खर दङ। गासै देग्लाय बैसागोनिफ्रायसो 14 न'खर जानो हादों। जोंहा नैबेयाव साहा फुदुङो, नोंथांमोना नायना ला। नैबेयाव जोबथारनायाव जोङो साहा गरदसे लोंलाङो। दौरि आफामोना बिथांमोननि हाबाफारिखौ लानानै साखाफारा जागासिनो दङ। बिथिं गाहाय सिजौ गुदि नोंथांमोननो दिन्थिहैनो सानदों। दौरि आफाया आर'ज खालामबाय एबा रायसनना लाबाय। दा बेबायदिनो जोंनि गामिनि हाबाफारिया जागासिनो दङ। दा बिथिं दौरि आफामोना गिबि थारनानै संग्रिनानै हाबाफारिखौ जागायबाय। थ' लोगोफोर, दायो तिरपालबो बबाय जोंहा। दा बेनिफ्राय आर'जनि हाबाफारिया जासिगोन। नेहाथारि बिथाङा बिनि सायाव जोङो पार्टि बयो, गासै गांथाम, गोबां स्टेन्डार्ड खालामनो हायाखै। खाम दामगिरि गामि आफादनि रांगिरि बिथाङाबो साखाफारा जाबाय। बिदिब्ला आर'जनि हाबाफारिखौ जागायलांनो सानबाय। नोंथांमोना नुनो मोनगोन, नायलांदो। जों आफा इसोर बोराइ बाथौखौ
Terima